हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिजि चेनेलावहाय गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। तो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामजोबनानै। तो लोगोफोर आं दिनै सावरायनो लानायानो जाहैबाय जोंहा थांनाय नै दाखालि 21 अक्ट'खालि NDFBनि फाउन्डार रन्जन दैमारी सारनि जे बार्थडे खुंदों बे बार्थडेआव बेसेबां बोसोर जाखो बे जोंहा एक्स NDFBनि फाउन्डार बा NDFB फाउन्डार रन्जन दैमारी सारनि एजआ बेखौ आङो नुनानै जोबोद गोसोआव दुखु मोननाय फैदों आरो जोबोद माने मा होनो बिदिखौ गोसो गोरबोजों माने बुंस' हायै माबा मोनसे मोनदों आरोखि आं। बेनो जाहैबाय लोगोफोर दिनैहाय बिथांनि बैसोआ देग्लायसिमाव 64 इयार्सआव हाबबाय बा 64 इयार्स जाबाय। दिनै 64 इयार्स बैसोनि होनोब्ला जोङो लायो बोराय बैसो। दिनै बिथाङा बे बोराय बैसो बा बे बैसोआवबो दिनै गावनि देहा मोदोम जिउ सोलेरखौ बावसोमनानै लासोमनानै बियो सम बारहोनांगासिनो दङ। दा बियो जोबोद दुखुनांथाव, नंगौना नङा रायजोफोर? बिथाङा बे बैसो जासेयावबो दिनै गावनि देहा मोदोम सोलेरखौ लानानै सम बारहोहरनांगासिनो दङ, गावनि गोसोनि दुखु दाहाखौ दोननानैब्लाबो। तो आंनि बुंनांगौआ नैबेसोबाव आरोबाव जे बिथाङा दिनै 64 इयार्स जाखाबाय। दा दिनै 64 इयार्सआवबो दिनै बिथाङा जेलनिफ्राय गवाखसै। बिथाङा जातिनि हारिनि माखासे मावनांगौ गोबां आद्रा थानाय खामानिफोर थाबावनो हागौमोन बा दङमोन। बिथाङा जातिनि मावनो दिनैबो गोसो दङ, बिथांनि गोसोआव आग्रह दङ। बिथाङा जातिनि माखासे मावनो थानाय आद्राफोरखौ हयथ' उदां जायोमोनब्ला मावगौमोन, हारिनिनो मोजां खामानि। नाथाय दिनै बे बिथांनि साननाय हनाया फुलफिल जागोन माब्ला, बा बिथाङा बे गावनि साननाय बा जातिनि थाखाय आद्रा थानाय खामानिखौ बिथाङा जे मावनो लुबैदोंमोन, बिथाङा जे मावनो गोसो दंमोन, बिथाङा मावनो मोनगोन बेखौ माब्ला? आरो बिथाङा माब्ला गगोन? नैबे मोनसे गिदिर सोंलु रायजोफोर। बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनै बोराय देहायावबो जे बिथाङा जेलाव थानानै समखौ बारहोहरनो गोनां जादों, बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनै आं बेखौनो बुंगोन जे जोंहा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैनि समाव बुङो जे गोजोन फैबाय, सान्थि फैबाय आरो BTR एकर्डआ जोबोद मोजां आरो बे एकर्डनि दारैनो जोंनि मोनफ्रोमबो जातिनि हारिनि समयसाफोरा सुस्रांजासिगोन होननानै सिगाङाव गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। नाथाय बोरो दिनैसिम मानो सुस्रांजायाखै? आं बुंगोन दिनैहाय जाय समावहाय एकर्ड खालामदोंमोन बे समाव गोनांथिनि समावहाय दिनै रन्जन दैमारी सारखौ बेलाव हगारनानै दिल्लीयाव लांनानै सिगनेचार होहैनो हादों। नाथाय दिनै रन्जन दैमारी सारनि माखासे मावनांगौ खामानियाव दिनै बिथांखौ बेल होनानै मानो हगारनानै बिथांखौ उदां खालामनो हायाखै? केसा थाथों, केसा सोलिथों, नो डाउट। नाथाय बिथांखौ बेलावथ' हगारनो हायो। बेलाव हगारनानै बिथांखौ माखासे खामानिफोरखौथ' मावनो खाबु होनो हायो। नाथाय दिनै बेखौबो मानो हायाखै? थ' बेनो रायजोफोर जोबोद दुखुनांथावा। दिनै जोङो 64 इयार्सआवबो जेल जानानै गावनि बोराय देहाखौ लानानै सैसो नांनानै बिथाङा गावनि गोसोनि दुखु सानालासिनो गावनि साननायखौ माखासे सिङाव दोननानै दिनै नों आंनि सिगाङाव बियो मिनि हाले हाले रायजोफोरनो देखायबावो, जाहाथे रायजोफोरा आंनि सायाव जेबो दुखु दाजाथों बे साइसआव। तो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोना बेखौ बिजिरदो दिनैनि समावहाय आरो बिथांनि जे जेलनिफ्राय उदां जानांगौ बिनि थाखाय इसोरनाव साफ्रोमबो जाहाथे आरज गाबो, बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो लोगोसे
बेखौनो आङो निमाहा बिबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनावहाय जुदि आंनि बुंनाया माबाफोर मोनसे गोरोन्थि जादोंब्ला गावनिनो बर'नि फिसा होननानै निमाहा होगोन बेखौ आसा खालामबाय। स' भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।